มาใจกันโถลอยวันนี้มึงใครทำมึงนะจริงหลังว้าวเชียร์อายุเชียร์นี่ช่างกัน Good morning everyone बयखौबो एकदमबारे गोसो गोरबोनिफ्राय आंनि जोनोम साननि गुबै गाहाम हामलायथिखौ बावहरनानै नोंथांमोनखौ नैबे कारेन्ट पस्टजों बरायहरनाय जाहैबाय आरोना रायजोफोर एकदम 50 फुट दं बियो 50 फुट दङ दायो ओमफ्रायहाय दिनै आंनि जोनोम सान एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बयबो मिथिखायो आंनि जोनोम सान होननानै जाखिनि जाय उइस खालामदों गोसो गोरबोनिफ्राय एकदमबारे थमफ्लसिंनि लाथा खानायखौ बावहरनाय थाबाय आरो जाय दा नायनानै हेपि बार्थडे होननानै कमेन्ट खालामबावगोन बिसिनिसिमबो एकदमबारे आथिंनि आसि बिमानिफ्राय खर' थिखिनिसिम फुरा आंनि गोसो गोरबोनि बिबु बिला फारायनानै एकदम बरायहरनाय जागौबाय आरोना नैबे हात बर'जेजों आरोना रायजोफोर स' ओमफ्रायहाय दिनै आंनि जोनोम सान होननानै नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा ओमफ्रायहाय माने जोनोम साननि जों दिनै माने ना सारहैनो नागिरदों आरोना बिराद बुरजा माने दिनै ओरैब्रा नोंथांमोननि सिगाङावथ' दा बेबायदि बुंदों नालाय माने मेन खोथाया ओरै गावनाव थाखा गरसेबो गैया नालाय नाजों दा सारनानै गोरान लोंहोदलाबाय थाखा गैजायाना ओंखायनो गावनि जोनोम सानबाबो नागारा बे खिन्थु जोनोम सानखौ फालिथारगोन ना सारनानैबाबो फालिगोन जों दिनै खिन्थु गरसेबो गैया पकेटाव गैया गरसेबो गैया माने बे मिथिजोबखायो नालाय आंजों थाफाग्रा मानसि नालाय ओंखायनो आरोना रायजोफोर दा जोङो फुरा बारलि रौ खातला मा मोनो जिखुनु जों सारहैगोन आरोना जिखुनु नायलांल' पकेरानिफ्रायसो होबोखागोन एकदम पकेरानिफ्राय नैबे गामिसिम आरोना रायजोफोर देन्जार लाखाबाय जेया नै नय हात नैबे बयलार फंबाय बादामालि फिसिग्रा लानाया जाहैबाय 8 हात ओमफ्राय नैबे बुदा फंबाय लानाया जाहैबाय 8 हात नैबे दाबा लानाया जाहैबाय 10 हात 6.5 केजि गुलि दं आरो ओरै दंबावो जोंहा बुंनांला नोंथांमोनाबो जों थफाबाय थादों ना मा होनो थफादो ओमफ्रायहाय रायजोफोर माने देग्लायथ' जाखिनि नोंथांमोना नुदोंमोन गोदोहाय माने दंफां हाग्रा मेसिनजों हानाय देग्लाय माने आल्ट्रा मडेल आरोना रायजोफोर देग्लाय जेबो आं गिदिर प्लानिं बानायनाय जायाखै माने माखासे खेत्र'नि थाखाय आरो खेत्र'खौ आं खिथाथ'ला देग्लायना जाहैबाय 2.7 निउ भार्जन केक हानाय आरोना बार्थडे सेलिब्रेसन दा जासिगोन बेफोरो आरोना रायजोफोर नोंथांमोना नायनांगौ हायो दा नोंथांमोना नुगोन आरोना बे जोंनि सायावसै बाय माने बारलि सारसिनसिगोन आरोना बेयाव माने जायगायाथ' डेन्जार हिटखा साब्रै सारनो नागिरदों एबाराव बेयाव साब्रै सारसिगोन दे फुख्रि ना बोखांहांबाय जोंना दादा लाथाया आंनाव दंलै नै ओरैबो दं सोरना बांसिन माथाम बाव खेला मामोन दा फंबाय मासे माथामखा ओरैनोथ' खस्थ' ओरै दादा बिरनाव मासे दङ मानै सोखाबाय फाग्लाबा दाखिफि ना मोननायाव खि ओंखारनायखौनो मा खालामनांगौ नैबे मासे दंबावो आरोना रायजोफोर खुनुरुखुम माथाम फैदों बरिया बे माथाम गाहाम गाखोनांगौ आला बे मोसा खिजियाव गाखोबा बार्थडेनि नामा बेखौनो दा एवना होनोसै ना बानो माथो लागायसै खोथा गैया लागा बारलिफोरखौ जों दाइस देखायगोन ना फिसाखौ जों देखाया आरोना रायजोफोर बारलि देखायगोन दा जोंनि खाफाल मोनना नायनोसै माने नै बारलि नांखोना माखोथाय मानसिया नै आं नुखाखानायसो बनि जालायबाय आरोना रायजोफोर बनि आं खाबायना आंनाव नांगोन जाम्बा लास साग्रानावसो नांखायो बारलिया आदै अरबाय दाउलाया आदै गैला जिहोजोब्बाय आखाइखौनो माने बेखौ बयबो सारफिनजोबदोंमोन अब्लाबो बेनावसो नांबावबाय आरोना खाफालानो देन्जार आरोना बेनिया गैला अरस'जोबसै नै बेखौनो खेवफाग्राबो गैया फाग्ला गोजासो जेखौबो होफैदो जिया आदैलै आदै वाव सेरसे माने नुनायावसो फिसा नुयो आरोना मबाइलावसो माने सोयोबा गिदिर सेरसे जागोन आरोना बे माला
मल मल जानोसै जालायबाय नै आदैनाव माने नै बाथालायनो बेयावबो मासे बारलियाथ' बारलि नै बारलि जाहांबाय नायनायाव फिसा नुयो आधा केजि जागोन आरोना बे मबाइलावसो फिसा नुयो माने दा नै थब्ल'दोंमोन नाया दङनो सौबाय दे लाथा दादा लाथा हो दङ बेयाव बारलि ओइ दावख'ना हो दे सौनायखौ नाय बुस्थुआ दंखायो दा दङ सौखादों आरो नै मासे जालायबाय नै दे हाबदो मानसिफ्रा हाबदो दे गलांगोन सिथोब ओइ दा थिखो दे जेखौ दा थिखो रावबो थाल मोना नोंना जालांला फाग्ला लाखोनावाखैथाय एसे गिदिर सौदोंमोन गस्ला खुवाबो जायालै सौल'हैलाय दाला सौल'बाय आरो ना दाला लाथाया ओमफ्राय नैबे जेखौ दोनहाबदोंसो बेनाव दंना गैया सौवाखै ओमफ्राय बैहाय सौदोंनो बेयाव सौदों बे मोननै जायगायाव माबायदिथाय नायनोसै नायासो दंना गैया ओइ माला दङनो फाला खेबसे थिंसे लाबोनो हानो नागिरा फंबाय दाङा सोला फंबाय मोनदों बोखांबोबायना आं बोखांनांगौ बारलिखौ हमना लाबोबाय आं लाबोबाय जाबाय जागोन ना बारासो जागोन ना सेरसेनि होन नामा दुब्ला थैसां मिथिबाय दुब्ला थैसां आं हमबाय नंखादों बेखौ मिथिबाय सेरसेनि बारा जानो हागौ ना बे बुस्थुआ सेरसे जागोन ओरैनो नोंना सौखादों ना लाथा नोंना बिदिनो सौदों ना थागोन लाथानाव जालायबायदां बारलिया ना मा नायनोसै मा दं बिनाव मिरखा माबायदिलै बे मिरखा नाखौ नायनोसै आय' सेरनैसो जागोन सेरनै मिरखा भाई लाना फैलायबाय नै गयदाया फाग्ला नङा जोंना भाई नायनि फाइनालि मिरखा जालायबाय नै रायजोबा सेरसेनि जख' मिरखा नांनायाव बिदि हाब्रु जायो आरो ना हाब्रु थाखायो बोखांलायबाय आरो ना दारा लाथा फाग्लासोखा नङा रासियानो बेलेगखा माने रायजोफोर जायगाया लकेसना चेन्ज जालायबाय आरो ना दाखालि बेयाव बारलि बारजानाया बेहाय आरो ना खुदावखुरि बेखौ नायदोलाय आरो ना नोंथांमोना नायसै बाव नांगोन ना नाङा खाफाला माबायदि जायो दैयाव हाबना गलायना सोरनावबा नङा सोरनावबा जाबाय बार' मासे ओरै आवगायसो नङा दाथ' बारगोन बे नङाबा अरबाय सोरनावबा नै जालायबाय नै ओरै फै खाथियाव मासे जालायबाय दा मानसियासो मोनगोन ना थांबाय बिरिया गरम जानानै ओरैनो थांबाय जेबो खामानि गैया बे हाया ओरैनो मालाय सारबाबो थाब हम फैद' माथो मानसिफ्रा दाब्ला माथो जिया दोनदो फै बेखौ दा हाथरजों फैगोन आं बागायहैबाय नांलै साला मोनबाय जेबो खामानि गैया बे ओरैनो जेबो जाया आरो ना रायजोफोर थाब फैलै नों नङाबा जाया जोंना फंबाय थाब फैदोलै दोननानै दाब्ला खेलायनाङा आंनावबो दङ दा गलांगोनसो दा लाथानि जिया बारखोजोबगोनसो बे दार' गरम जाखायालै आंनियावनो दंखायो बारलिया दाब्ला फैद' आयैलै माथो एथ'लै जि फाग्ला नोंखौ जोमैजों जा साइस नुदों दिनै नोंसोर रोङो बिदिखौ
माने बे मानसिखौ नाय दैयाव सिखारनानै थब्ल'बाथाय देनजार गाज्रि जाखायो आरो ना अबस्थाया नायल' नों आं देखायगोन थारमाने दैयाव सिखारनानै जै सिखारबाय मानसि साइसआ नायदो आयौ र' फाग्ला साइस जाखायो आरो ना रायजोफोर मानसिया नायदो बारलि दुगा जानाया बाथा फवासेखौनो दुगा एकदमबारे बारलि होननानै थब्ल' लाहैबाय बे जाया जायानो नुवा फंबाय मानसि आइखौनो थब्ल'बाय बारलि माने बोरै मोनाखै थाव खिथोब आयौ फाग्ला मोनखौ मोनाबा आइखौनो देसोजोबगोन आं खिथोब साखन्थ्रा साइस बेखौ हमनो हाया नों आयौ जाबाय आसोलफोर जाबाय थब्ल' 2 मिनिट थब्ल'बाय आरो गैयाबाबो देनजार गोबाव थब्ल'खायो फाग्ला हमबाय इदि लागो जाबाय आयौ जाखिदों माथो आयौ फाग्ला 2 केजि आयौ सिथोब लाखिलै जों माइरिबो आंखौ थगायनाया साला जाम्बा बुदाव नों मोना जाम्बा गथ'थ' जोंहा दादायासो मोनोना दादा सिथोब ओइ दादा लागा बारलिसो जेफोरखौ ओरै होदो सिथोब थाबथाजोब्बायलै आदै जाला बारलि Why stop, Barlia? Ayo, tidak lah, di sini Lakshmani dah lagi. Kita kali fang lah semua jadi step ayo. Jalan. Lalu जों दा बारलिजों बारलि बोखांबाय आरोना दादाजों आंजोंल' मोनदों बारलिया सिथोब दादा होमबाथाय दादा जायो आरोना बियो ओइले मानसिया बारलि बोखांनो नागिरदों इबाराव आरोना सिथोब देनजार लाखिलै जोंना दादा वाजा सिथोब देनजार जोङो दा नै जिरायबाय आरो एसे मेंबाय जियाथ' देनजार गिलिर नालाय ओंखायनो एसे जिरायनांगौ जायो बेना खिन्थु ओरैबायदि रेजें सारस्लाबाय थायो आरोना बियो ओमफ्राय दा जों ओरै सारबावलांसै मा जायो खाफालाव मा दङ नोंथांमोनानो नुलांगोन जोंजों थांफाबाय थाबानो जायो आरोना ना दादा जेबो ओंखाम ओंख्रि गानैनि मा लानानै फैदों जोंना बिदा गेदेरा चावमिन दावदैबो दङ नैबे जाहैबाय दै बथल दावदै ओरै बुफुलाबायनानै सोलिबो दा दे बुफुलाय फंबाय मा लाबोदों नाय दावदै चावमिन पाकेट दंजोबो नङा माने जोंनि थाखाय आरोना दावदैया सोरबा दैसे मोनजाया जानो हागौलै भाइफोर मासेबो थिखोनायाखै जानो सिगां जिरायलायबावो जानायावनो फाग्ला मानसि सोर थिखोनोनो मालाय मोननायाव थल' फालाबायग्राल' ओमफ्राय बेबो बोखांनो हाया मानसिया दे बयलार फंबाय आखाय सुलायदो औ रानदो दे मानि नै जोंना आदाया जाग्रा लाबोदों आरो ना ओमफ्राय नै जोंहा जों सोर आदा जों बेखौ सिनाया आरो ना माने नायदो दावदैया दैफा लाजोबबाय माने नायासो बिसिबां दाख्रा नै नाया जाग्राखौ खेबग्रोसैना नै जेयाबो बुरजाखा नायलाय बयलार उदां जानायल' गाइस मानि दादा लाथाया नै ना मानि ना मा ना लाबोलायखोथाय मानि बाथासो ना नै बाथा लाबोलायबाय बारलियाबो बाथा गैयाब्लाबो सेरसे मबाइलावसो फिसा नुखायो नोंगौ सयथिबो चावमिन जाखांनायनि इनारजिजों होफिनलायबाय जों थगाया नाखौ मिथिबाय माने जों भिडिअआव देखायजोबखायो आरो ना माने नोंसोर हगारनायसो सानगोन हगारा जों नाखौ हगारनानै सारा बे दैया बिसि गिदिर नुवाखै बिसि गोलाव बेखौ फाग्ला बेखौ फुख्रिनो हायो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बेखिनियानोसै आरो ना माने नाखौ जों जाखिनि मोनबाय बेनो आरो ना माने नायाथ' गोगोमानो जाबाय नोंथांमोना नुखाबाय बारलि फोनांसिजोब्बाय आङो सफैबाय बारलि बरनलायबाय नै दा नाहरना लाबोजोब्बाय आरो ना रकिखौ खुगायाव होना मिरखाया देनजार नांखादों 2 केजि आं मोननाय देरसिन थैस आं मोननाय नङा बे जाम्बा नै आं मोननाया मानसिखौ बिगुर होनो बिगुर
समान नों समान मोननायब्रा नोंसिनि मानाया नोंसोर मोनदों नों मोननाय फिसासिन आं मोननाय देरसिनजोब गासिबो सोर बांसिन फुख्रि ना फोना देरसिनब्रा बेलाय जाम्बाबा गाव मोननायाव देरसिन जालायबावो नालाय रायजोफोर लासिं थाफानोबो समाया ओमफ्राय आंनिजों जानोसैलाय मल मलनो आरो ना फिसाखौथ' मा होननानै लखबलाय खेबसेनो बाहाय नै रायलाय ना फिसाया आजां गाजां दं ना बाथाफोर बायदिसिना दं आरो ना थांखुफ्राबो बोखारलाय बाब जाबाय थोबाय मेरला बेनो दाखालिबो मासे मोनदों नै बायदिखौ आं सारना मोनलायनाया नङा नङालै आं मोननायसो इस